जिसया समफ्रामारिखौ जों सम सम बेफोरबायदिनो गैयि न'खरफोरखौ हेफाजाब मदद खालामनायखौ जों गोबां समावनो नुबोबाय थादों। थिग मैया मोनाबिलि समावहाय बर' बिमा सासे न' गैयि बिजयगाव बासुगाव एरियायावनो गोग्लैयो। बिजयगाव होननाय मोनसे जायगायाव गामियाव थानाय न'आबो ओरैबायदि अबस्था गाज्रि ना, बिनि सायाव माखासे अनसुंथाइ हैनाय बा बै बे आयं बुरै, जों सोमोन्दोआव आयंखौनो गाबज्रिगोन बैसो हिसाबै, मानो होनना बुङोबा बिनि न'आव बा बि थानाय जायगाखौ नुनानै जिसया समफ्रामारिया बै आयंआ जेब्लासिमहालागै थांनानै थागोन अब्लासिमहालागै बै आयंखौ बियो जानाय थानाय गासैखौबो हरजोबगोन, खरसखौ बाननायखौ जों मैया जिसया समफ्रामारिनिफ्राय जों खोनानो मोन्दों। मदद हैनाय बा माखासे जिनिस पत्र हैनायफोरखौ जों नायनानै लानि। हाब मानोथ' लस। समानै जाहैबायसै रे। मानसिया एखे बाग्रा जाग्रा खामानि, गाज्रि खामानि मावनो नागिरो, हाया। थिगैनो। ओरैबो आं बे होख्ला होथेयो आरो ओरैबो सेख्राव सेख्रि फैयो। रूम को दिखा दो। माथो थोब मोजां। दं लाबोखादों आं। आरो नै ओमफ्राय नै नों गोजाङो दा? आरो बे बाबु। खम्बल। बे गिदिरखौ लाया लादा। बे खम्बलखौ ला, गोजाङो। बेखौ लाफिगोन। औ, ओमफ्रायो सौखिबो लाबोखाबाय आं नोंनो। नै एबारनिफ्राय थसकआव उन्दुनांगौ नोङो। नै बेखौबो बनसै। बनांगौ बेखौ नाजानिबो बनायदिबालाय। हा। बिराद गिदिर। गिदिर बगोन, नैबे बगोन, आराम बानायनानै सौखियाव उन्दुदो गाबोननिफ्राय। गामोन गामोन। नै सिखाव खावै खावै खावग्रानै बे खयजों सय सातदिन मानसि बुथारनो फैदोंमोन, हाया। बै सेंग्राफोरनियावसो थायो, बे गेराव थायो सेंग्राफ्रा। दे, जेबो नङा, एबारनिफ्रायनो सिन्था खालामनांला दे। आं बिसोरनो सिन्था खालायनाङा। आं बिसोरखौ बुंहरगोन दे। खायफा बले মানুহ অলপ ডিষ্টাৰ্ব। Disturb কৰে। जायगाया मा बेनो बेनो। आरो बिदा एसे थब'दा बा खर' खर'। খবৰ খবৰ এতিয়া বানে মানে দিব। ঠিকে আছে। এইটো ইফালে যাব, এইটো পিছফালে আহিব, ইফালে আহিব। আজি এইটো ইহঁতে লগাই দিব। আজি তিনিটা থাকক, কালি খালি কিবা কৰিলে ইয়াতে থৈ দিলে। এতিয়া নালাগে নেকি? ৰ, মই বনাব লাগিব, বনাই ইহঁতে চব বনাই লওক। ইয়াতে নিজত দিব না, মই ফ্ৰিজত দিম না, ইয়াতে বনাই লওক। মই আহি থাকে। सम्राटनि। এই ডেইলি দেখা পায়। सम्राट। सम्राट। नोंनाव फैबाय थाखायो नै बियो। এই যে দোকান যে আছে পেটলা পেটলা। দোকান ক'ব নালাগে। পেটলা দোকানত দিলে হ'ল। বুজিছ? পেটলা সম্ৰাট। ঐ সুমন, এইটো বুজা নাপাব। ডাইৰেক্ট দোকানক কৈ দিলে একটা ক'ব, বুজা নাপাব। এই দোকানদাৰে। दे হ'ব। ओइ सेरथाम जागोन जाबाय। नों माइरं ओरै दोननो हायो ना हाया बेवलाय? बे माबा दुब्रा फिसा दङ ना? औ। बेवहाय दं माइरंआ। आं होलांखानोसैमोन, माने माइरं नांगौबा। हा। माइरं नोंनो होलांखाबावनोसैमोन आं। माइरंआ दा नांनाय नङा। नांथ'वा। ओइ नब' था, जेरावबो गिदिंनाङा। आरो नोंसोर माबा बेलाय माबा। आं बुंलांगोन, आं बुंलांगोन, सिन्था खालामनाङा, बुजिबाय? नों दैलि लायोबा दैलि लाय, साननैजों सानथामजों लायोबा साननै सानथाम लाय, आंनो खबर हरगोन। এই মই কিবা খাওঁ চাওঁ আছে, এইগিলা অলপ। ধন্যবাদ দিছোঁ মই। মোৰ থ্ৰুৰ পৰা আপুনি ক'ব নালাগে, মই আপোনাকে মই উল্টা মই ধন্যবাদ দিব লাগিব। बर' ना। आयं, ओ आयं, मेगना नुयो ना नुवा? हा? मेगना। আমি थाखा। मेगना बर' दा, बर' रोङा नोंबो? আবৈ বৰত ক, বৰত বৰত অ বৰত ক, বৰত বৰত বুজি পাই। बे बर'। औ, बर'सो। आं बाव थायो। नंगौ। ए बे नोंनि भिडिअ हगारदोंमोन नालाय आंनो हरदों दहाय। ओमफ्राय आं थांगोन होननानै आं थांगोन बिजों होननानै बेनाव फन हरना खोन्थाहरदों आं। ओमफ्राय ओंखाम माबायालाय बिदिनो जानायफ्रा माफ्रा जाबाय सि जाबाय? एसे खाथियाव दावखोलाय। माइरंथ' गैया? माइरं एसे दङ, दाख्लै बिहैनाय रुपाराव। नंगौ। ओइ इयाव साउल थायोना? रबिबाराव बिहै थाङो। नंगौ। सोरबा मैगं हरो। কি করি फिसाला सानैजोंबो गासैबो बुथारजोब्बाय रावबो गैला। ए কাপোৰটা মই নতুন কাপোৰটা आं नोंनो बेयाव जि लाबोदों दे नै बे आरो থাকিবা কাৰণে অৱস্থা নাই, খাবা কাৰণে অৱস্থা নাই আৰু বহুত ধৰণে এনেকুৱা কিবা হ'ব তেতিয়া মাহৰ পৰা মানে কিবা আপুনি এই কিবা কৰি থাকিব এতিয়া মানে হিচাপটো ৰাখিব আৰু কেৱল মাছত খালি এই সুমনক কি লাগে মই আছো না, কি কি লাগে মই লগত আহিব না, বুঢ়ী বুঢ়ী গেলে আহিব। হয়। বুঢ়ী আহিলে বুঢ়ী বুঢ়ী দিয়া দিলে হ'ল আৰু। অভাৰ নিদিবি, অভাৰ বস্তু নিদিবি। লিমিট বস্তু যোনটা বস্তু লাগে একদিন দুদিন এদিন আমি খাওয়া আর কি। নকুল টকুল যি খায় আৰু কি সেইবিলাক দিবি। আর নাম্বারটা দে। নাম্বাৰটো দে। 9101 01 অভাৰ বস্তু নিদিবি, অভাৰ বস্তু দিলে মানে 86 বেয়া হৈ থাকে না। 85। তোক কিন্তু বহুত ভাল কৈছে দেই বুঢ়ীটা। বহুত ভাল। মেইন প্ৰব্লেম এইটো খুচিতো। ইয়াতে যিখন গেটখন আছে না, এই গেটখন পোৱাতে উঠাওঁতে নিমতে বহুত প্ৰব্লেম হয়। এইটো হ'ল মেইন সমস্যা। এটা পানী যদি আনিব লাগে, তাতেতো পানী নাপালে গেটটো পাৰ হৈয়ে পানী আনিব লাগে। दान मोनबैसेनि थाखाय बावहाय माल लानायखौ? जायखिजाया आं ओरैनो एडभान्स माबा खालामना होबाय। ओमफ्राय एबारनिफ्राय नेक्स्टनिफ्राय माने मासे मास मासावहाय बेसेबां बिल जायो बेखौ गाव खोन्थाहरगोन आरो बेनावहाय फनपेयाव सोना हरगोन। बिनि बे दखाननिफ्राय मा मा लांहोगोन आरोखि? गाव एभ्रिथिं गावनो मा बुस्थु नांगौ जानायनिफ्राय लानानै उन्दुनायसिम मा बुस्थु नांगौ माने आं बुंखाबाय दखानदारखौ, जायखिजाया जिखि जाया बुस्थु बिफैया मानो जेबो सोंनाङा, डाइरेक्ट बे फैब्लानो उमुखौ ह उमुखौ ह होनना बुंब्लानो नों हानना हरब्लानो जाबाय होननानै आं माबा खालामनानै होखाबाय आरो। जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम नायगोन? जेब्लासिम बे थांनानै थागोन अब्लासिम आं बिथांनिफ्रायनो थांनानै थागोन। प्लास बियो जुदि बेनिफ्राय जुदि बबेबा जायगायाव जुदि थाङोब्लाथ' आं बबाव थांगोन आंबो मिथिया जानो हागौ। गतिके जेब्लासिम बियो थागोन, जेब्लासिम बियो आं थैजासिम थागोन होननानै जुदि थायोब्ला बेनिखायनो आं बेखौहाय फिसिबाय थागोन आरो बिदि।